जिएसपिया बिपिएफजों जइन जानायखौ लानानै जेबो साननांगौ गैया। मोननैबो दोबैनाय नावखा। दा बिथांमोना अलरेडि दैयाव दोबैबाय थानाय नावा गंनै जा गंथाम जा, जेब्ला दोबैखानानै दंखायोबा बेखौ बोखांनाया एसेबां गोरलै नङा। आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बांलायाव बाङालि मोनसे कटेसन दङ, "विनाश काले बिपरित बुद्धि" होननानै। बिथांनि साननायाव मोजां बाथ्रा फैनाय नङा। जाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय हेंथा खामानि मावग्रा, जाय बिथांमोना हारिनि जौगानाय बाथ्राफोरखौ सानै, बेबायदि मानसिफोरजोंसो बिथाङा राजखान्थि सार्थनि थाखाय लोगो जानानै खामानि मावो। बिनि बादै जेबो गैया। बिजेपिनिफ्राय जिहेतु बिथांमोना गावबा गाव गेलेगोन होननानै। बे दानो बेखौ बुंनो हाया, मानोना मिरुआवबो स्टेटआवबो आरो काउन्सिलावबो जोंहा सरकार दङ। बेनिखायनो टाइमाव जों सावरायगोन। नाथायबा माने बिजेपिया माने दखल खालामनायनि मोनसे दखलखौथ' दखलदारि सोर दखल खालामो? ब्रिटिशफोरासो दखल खालामो। जोंथ' दायो बिटिआरआव 3200 बुथ कमिटियाव जोंबो खामानि मावगासिनो दङ। ओंखायनो समाज खोन्थागोन सोर लोगो जागोन, सोर हारसिं जागोन, मा जागोन, बेखौ समाज खोन्थागोन। खैराबारिनि थाखाय दिनै आङो गोबां फोसावदों। नैबे जि अडिट'रियाम, बेखौबो जोङो लुगोन। ताम्रेश्वर देवालयखौ लुगोन। मिउनिसिपालिटि थाखाय 1 कौटि थाखा अफिस लुनायनि थाखाय फोसावदों। लोगोसे 1.5 कौटि थाखानि बेयाव गेस्ट हाउस लुगोन। गासैखौबो दिनै फोसावबाय। बे खामानिखौ फैगोन समाव लासै लासै मावलांगोन। बिजाथिनि माबा एप्लिकेसन? बिराद गोबाव दङ। जों बिजाथिनि एप्लिकेसनखौ हाग्रामा महिलारिसो लायो, जों लाया।